बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ मेहेर गोनाङै खुंफुंनो थांखिजों बे समनिफ्रायनो साखाफारा जादों बानजाय आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ बे खेबाव उदालगुरि जिल्लानि रौता सारियालियाव खुंगोन। बबेखानि एबसुनि बोसोरसालिया जथुम्माखौ रौता सारियालियाव खुंनो लानाया ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव जादों। बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै खुंबोनाय बादिनो देग्लायनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ उदालगुरिनि रौतायाव खुंनो थि खालामनायजों बे समनिफ्रायनो बानजाय आफादा लाहार फाहार जागासिनो। दिनै बानजाय आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला मिरु एबसुनि 55थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय लाइट खुन्थियाखौ फैगौ 9 डिसेम्बर खालि मोनसे गोथार हाबाफारिनि गेजेरजों गायसनगोन। बानजाय आफादनि दैदेनगिरिया बुंदों, बे खेबनि एबसुनि बोसोरसालिया जथुम्माखौ रौता सारियालियाव मेलेमजिबि रायजो राजाफोरनि हेफाजाबजों गाहामै खुंगोन। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनि जानानै बानजाय आफादनि जे अफिस रौता सारियालिनि बे बिथायाव थानाय बानजाय आफादनि अफिसाव नोंथांमोन बयखौबो जोंनि खौरांगिरि नोंथांमोनखौ जों बरायबाय। लोगोसे जोंनि गासै बर' माहारिनि गासै रायजो राजा मेलेमजिबि आरो गुबुन गुबुन गौथुमनि बिबानगिरि बिथांमोननो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ लानानै जोङो नोंथांमोननो बे समाव हामग्लायनायखौ बावहरग्रोबाय। देग्लाय 55थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेयो दिनै रौता सारियालियाव जानो थांगासिनो दङ। बे जथुम्माया जोंनि थाखाय रौता सारियालिबासिनि थाखाय बा रौता ओनसोल दिहिंनि थाखाय मोनसे हिस्ट्रि। मानो होनना बुङोबा थामथि खेबनि थाखाय बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा जानो थांदों। बिनि सिगां जोंहा 1982 मायथाइयाव जोंनियाव रौता सारियालियाव मोनसे हिस्ट्रिक कनफारेन्स जादोंमोन, जेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आफादगिरि लानानै 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बड'लेण्ड दाबिनानै आन्दलनखौ बिथाङा जागायदोंमोन। बिनि उनाव 18 बोसोरनि उनाव अदेबानि बिटिसि सुक्तिनि एसे उनावनो 18 बोसोरनि उनाव रौता सारियालियाव जादोंमोन। आरो 2004 मायथाइयाव बिनि उनाव बिटिसि सुक्तिनि उनाव फैयै फैयै देग्लाय आरो 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 26, 27, 28 आरो 29 अक्ट'आव बेयाव हिस्ट्रिक कनफारेन्स जानो थांदों। बे भिउ पइन्टआ नैबेयाव बुंदों आङो, सिगांनि 82निफ्राय 2004 मायथाइयाव जानाया 18 बोसोर 18 बोसोरनि उनाव जादोंमोन। एबारबो 2004 मायथाइनिफ्राय आरो 2023 मायथाइसिम 18 बोसोरानो जायो। बे दिगाव जोंहा मोनसे हिस्ट्रि। आरो गुबुन बिथिंथिं एसे सिगाङाव जिहेते दुलाराय बर' फरायसा आफादजों भारत सरकार आरो गुबुन गुबुन आफादजों मोनसे सुक्ति जानानै थांदों बिटिआर। बे सुक्तिनि उनाव जों आरोबाव खनसे बिटिसि सुक्ति जानायनि उनाव रौताया कनफारेन्स खुंना हरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि, आरो बिटिआर सुक्तिनि उनाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया बेयाव जानो थांगासिनो दं। बेखायनो गासैबो दिगथिं नायनानै हिस्ट्रिक मोनसे कनफारेन्स होननानै जों हमनानै लादों। आरो बेखौनो जोङो रायजो राजानो मिन्थिहोदों जे बानजाय आफाद जानानै जों गासैबो बिथिंथिं जोङो साखाफारा जानो थांगासिनो दङ। गाहायै जोंहा बानजाय आफादनि सिङाव 22टा गासै 22 साब आफाद दालाय आफाद दानानै होनाय जादों आरो साब कमिटिफोरा दिनै खामानि मावबाय थादों। जोङो माइ बोथोरखौ नेदोंमोन, दा माइआ मोननानै हाखांजोब्बाय। दा जोङो फिल्डआव थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय 9 अक्ट' डिसेम्बरनि 9 अक्ट'आव जोंहा लाइ खुटा होनना बुङो जायखौ, गाहाय खुन्थि गायनाय बे हाबाफारिया जागोन। जों मैयासो दुलाराय बर' फरायसा आफादजों रायज्लायनानै बेखौ थिग खालामबाय आरो बेखौ जोङो 9 अक्ट' डिसेम्बरनि 9 अक्ट'आव जों लाइ खुटाखौ गायनायनि उनावनो जोंनि गासैबो साब कमिटिनि हाबाफारिफ्रा फारि फारि गासैबो जालांजोबगोन। दा बेखायनो जोङो रायजो राजानो मिन्थिहोदों बे कनफारेन्सआ जिहेते बोसोरसालिया जथुम्मा, बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हयथ' बिबानफ्रा सोलाय सोल' जागोन आरो बर' माहारिनि गासै बिबानखौ जिहेते फाफ्लियाव रुजुनना लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थैनाय थांनायनि बाथ्राखौ लानानै सानदों। जों मिजिंथियो फैबाय थानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि रौतायाव जानो गोनां 55थि बोसोरसालिया जथुम्मानि उनाव
बर' माहारिनि थैनाय थांनायनि बाथ्रा जोंनि एक्जिस्टेन्सनि बाथ्रा जोंनि डिगनिटिनि बाथ्रा जोंनि राव हारिमुनि बाथ्रा जोंनि थुनलाइनि बाथ्रा गासैखौबो लानानै जाहाथे रोखा मोनसे डिसिसन फैगोन होननानै जों आसाबादि आरो बेखौ लानानैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 52थि बोसोरसालिखौ जुथुमनो बा बानजायनो थाखाय जोङो बानजाय आफादा रौता दिहिंनि गासै मेलेमजिबि रायजो राजा फरायसुला फरायसुलि आरो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनाय राजनितिक बिथिंथिं खामानि मावनाय जेरै गुबुन गुबुन दोलोफोर BPFनि बिबानगिरिफोरबो जों बानजाय आफादाव खामानि मावफादों UPPLनियाबो बिबानगिरिया दंखाजोबो आरो बिथिं कंग्रेसनि BJPनि गासैबो जोंनि दोलोनि मानसिफोरखौ जोङो सरजाबनानै बानजाय आफादखौ जोङो मोनसे पुर्नांग रुपाव दानानै जों बेखौ बानजायनो थाखाय थियारि जादों। लाइ खुन्था गायनाय हाबाफारियाव जोङो गाहायै लाइ खुन्था गायसनगिरिया जागोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आरो बेजों लोगोसे जोंनि BTC ओनसोलनि जेसेबांखिनि EMफोर दङ एग्जिकिउटिभ मेम्बार काउन्सिलनि आरो ओमफ्राय MCLA आरो MLA बिथांमोनखौ जों लिंनाय जादों आरो गुबुन गुबुन राजनितिक दोलोनि बिबानगिरिफोरखौबो जों लिंनाय जादों। जोङो बानजाय आफादनि जानानै बे बिथिङाव नैबे 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ मोजां भाबै जाफुंहोनो थाखाय जोंनि ओनसोलनि खाथि खाला थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाबै आङो आन्चलिक कमिटिखौनो मुं खारिनानै बुंनो सानो गाहायै रौता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद नांजाबनानै थानाय बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बरसला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माजबाद दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहायै जोंनि अदालगुरि साब डिभिजनाव गोलैनाय आन्चलिक कमिटि एबसुनि रायजो राजाफोर दङ जोंनि बिबानगिरिफोर दङ बे बिथिङाव जोङो बानजाय आफादनि जानानै बानजाय आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरजों सावरायनानै जों थिग खालामदों दे बे जथुम्माखौ मोजां भाबै जाफुंहोनो थाखाय रायजो राजानि जोंनो गोबां मा होनना बुङो हेफाजाबनि गोनांथि दङ आरो रायजो राजाया जाहाथे जोंनो गासै बिथिङाव जानाय लोंनायनिफ्राय जागायनानै बेयाव कनफारेन्सनि जायगा बानायनो थाखाय मुवा बेसादनि जागायनानै माइरं दैरं जगायनानै बिथांमोना जाहाथे जोंखौ सहाय खालामो बानजाय आफादखौ आरो बे जथुम्माखौ जाहाथे मोजां भाबै जाफुंहोयो बिनि थाखाय रायजो राजाया बयबो आंनिनो आंगोनि मोनसे फरायसा आफाद जों बयबो मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि मोनसे सिनस्रि आफाद दा बेबायदि आफादखौ अनसायनानै जोङो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो हायोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्राबो खामानि मावनो थाखाय गोहो मोनगोन बिनि थाखायनो गासैबो बिथिङाव रां रुफा थाखा फैसा जानाय लोंनाय गासैबो बिथिंथिं जोंनि बानजाय आफादखौ सहाय खालामनो थाखाय आं बे बिथिङाव रायजो राजाखौ खावलायनाय जाबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।